गियान खावलायबाय आरो हेफाजाब होगोन लोगो आफादगिरि रम्य पि नार्जारि बिथाङा। गोजौआव लाना होनायब्ला जागोन बिदिबा मोजां नङा ना दुलाराय बर' फरायसा आफादनि गिबि आफादगिरि नखरनि मानगोनां थानेस्वर बर' बिथां, बाहागो लाफैनो हानाय बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि नोंथांमोन, आइजो अनसाय आफादनि दैदेनगिरि नोंथांमोन, राजखान्थि हान्जाफोरनि मानगोनां दैदेनगिरि नोंथांमोन, बाथौ गौथुमनि बाथौ आफादनि दैदेनगिरि नोंथांमोन, लोगोसे बाहागो लानो हानाय गासैबो सिबिनां रायजो राजा नोंथांमोन। दा बे समाव नैबे लाइजामाव सेथि जोनोम सान फालिनाय होननानै जों लिरदों, नाथाय बिथांनि जोनोम साना सेथि जानाय नङा। 1942खौ नायोब्ला बिथांनि जोनोम साना 78 बोसोर जागोन। दा बेखौ जोङो इयुनाव लिरनांगोन। जोङो फालिनायासो सेथि, नाथाय बिथांनि जोनोम साना सेथि नङा। जोबोद सानै हयै बिथांनो मोनसे बिमुं होनाय जादों आरो बे बिमुङा बिथांनि मावलांनाय, बिथांनि जि अबदान बेखौ नायोब्ला जोबोद गोरोबदों। दा बेखौनो लानानै जोङो बिथांनि सानथौ सानस्रिखौ अरायसम बर'फोरनि गेजेराव लोगोसे मुलुगाव फोथांनानै दोननायनि हाबाफारिखौ जों मावनांगोन। दिनै बर' हारियाव जोङो थांनानै एबा जोनोम मोननानै जोबोद गोग्गानाय मोनो जे जोंहा राव दङ,